तो जिखियानो जा आंहाबो खिनो ओंखारदो तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन आरोना इसेल' नायना दोनबा बुजिनाय नङा बिनिखायनो बुंदो भिडिअखौ जोबजासिम लानजायालागै तो बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै आरो बे भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फाननि थाखाय खालामनाय जादों I got broads in Atlanta, just to throw me in the family. Credit cards and the scammers, hitting no licks in the bank. Black me in the family, credit cards and the scammers. Wow, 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 wow. Hendak cinaiko hendak anu kanjip sargari nengi hendak cinaiko masana dincilai haba aku bilang masana gue nih gampang kan deh macam. गामसा गानदोनो गामसा गाननायखौबो बोखांलायना देखायो ओ जाङिया गानबा जाङिया गाननायखौबो बोखांलायनानै देखायगोन आरोना मा बुंबावनो लुंगि dance होननानै मोसानांगोन दे मोसा दे लुंगि डेन्स मोसायो मा मोसायो बे गामसाखौ दिखांलायना मोसाबानो जाबाय जोंहाबो गलल' खोदै गलायलायनाय नायगोन आं दिनै फागोलि आंनि मुङा फान्थावस्रि नोंनि मुङा फान्थावस्रि गासिबो मोनथिगौ मोनथिबायना किन्तु एसेबां गोरलै फान्थाव लादो बे गोरलै फान्थावा जायाना एसे गिदिर गोलाव जानांगोन बिसो जागोन आं दिनै फागोलि आंनि मुङा फान्थावस्रि बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा फान्थावस्रि होननानै गोदनायाव बे गोरलै फान्थावखौ लाखाबासो जायो आरो एसे गोलाव लाबासो एसे मोजां नुगौमोन मोनथिबायना कैसा लगा मेरा मजाक साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो इसेबां गरमाव माने बेफोरबायदि हमना लादो बेखौ गोदनायाव बेफोरबायदि हमनाङा ना गरमाव बे दैसा सेराव मा एसे फाग्लालै बिलाय आसोला हंगार नायाखैलै हंगार होनबाबो मा एसे बेलेग मालै बिलाय तो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फाननि थाखाय खालामनाय जादों तो दुखु मोनलायना रावखौबो नायनो बानानै खालामाखै मोनथिबायना तो नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन तो नोंथांमोना गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदान हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय